माबा खालामगोन, क्लियार खालामगोन, माला बख'गोन। बिसोर साथामनि आखाइयावनो होनो बख'नांगौआ। सोर साथाम? प्रमद, गबिन्द, ओमफ्राय माबा फेरेंगा लानजाय। स' लोगोफोर, आङो दा सफैबाय मोनसेबाव दुखुथिया बर' न'खर, जाय न'खरनि सासे फिसालाया आइ रोमैलु होननाय एबा राहुल इस्लारि बिथाङा सेन्ट्रेल जेल गुवाहाटियावनो दंबाय थायो जोबथेसालियावहाय। बिथांनि न'खराव आङो फैबाय। दा नैबेनो जाबाय बिथांमोननि न'खर। बे जायगायानो जाहैबाय भुटान बर्डारनि, माने भुटाननि साखाथियावनो थानाय मोनसे चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिथा एरियानि मोनसे लालाय गामियावहाय। दा बिथांमोननि न'खराव एबा बे केस नांनानै, NIA case नांनानै बिथांमोना मा अबस्थायाव दं, न'खरा मा थासारियाव दं, BTR सान्थि गोरोबथा एबा पिस एकर्डनि उनाव गासै बर' रायजो राजाफ्रा बे पिस एबा गोजोननायखौ मोनमारदों एबा मोनाखै, दिनैसिमबो दासिमबो मानि थाखाय बर' बिमानि मेगनाव मोदै, दा बे गिदिर सोंलु जानानै थाबाय थादों। बेनिखायनो नैबेयावहाय जोङो दिनै आवगायबोबावबाय खौरां लानो थाखाय बै बिर जोहोलावनि जोनोमगिरि बिमा बिफा आयंमोनखौहाय। नैबे जाहैबाय आयंआनो आइ रोमैलुनि माने बिफा, ओमफ्राय नैबे जाहैबाय बिमा। असे फिसालाया जि न'खराव सफैयाखै बेसे गोबाव जाखो आरो माबायदि दा मा सानो, मा लुबैनाय, गोसोआव माबायदि मोनो? बेयो हाग्रायाव थानाय समाव 8 बोसोरसिम जादोंमोनदां। ए। ओमफ्राय दाथ' जेलावहाय 9 बोसोर जानोसै। औ। माबा जानुवारि सफैलानो 9 बोसोर जानोसै। 9 बोसोर। ओमफ्राय बेसेबा गोबावसै आसा खालामो, दाबो जायानो माथो, सरखारा जेबो आखायाव लानोनो फैया। मा खालामनाय, बेखौनो नेगासिनो दं, सरखारफोरनि सायाव आसा खालामगासिनो दं होनबाबो। औ औ औ। बयजोंबो अनजायोमोन। बे मेपालफ्रा गासैबो अनजायो, अनजोबोमोन इसोरखौहाय, बेखौहाय। बेबादि मोजां मानसि गैयामोन होननानै बुङो दाबो। नेपालफ्रा अनजायोमोन। नोंसोरबो बै समाव खस्थ' मोनदोंदां आर्मि पुलिसजों, माबायदि खस्थ' मोनोमोन? खस्थ'खौलाय माथो, जास्लाबनो हाया लोंस्लाबनो हाया, बिसोरनि मुवाफोरखौनो अस्त्रफोरखौनो सिखोमाबायनांगौ माबायनांगौ खम थोदां। माथो होनबावनायफोर, माबानि थाखाय, जाथिनि थाखाय मावनांबाय, खस्थ' मोननांबाय, माथो खालामबावनाय। सरखारनि माबाफोर होनदोंमोन, जों बख'ना होगोन होनदोंमोन नामा? दालाय बिसोर बख'नो आखायाव लाखादोंमोननो दा। सोर? बिसोरो सरखारा, BTR सरखारा। ए, ओमफ्राय दा? ओमफ्राय माथो दाबो बख'आनो। बेनोथ' जादों खोथाया। बिसोर साथामनि आखाइयावनो होनो बख'नांगौआ। सोर साथाम? प्रमद, गबिन्द, ओमफ्राय माबा फेरेंगा लानजाय। बिसोरनो ना, बिसोरनो आसा होदोंमोन। इसोरनोखा। फिसौ गबो गोदाव सोराव। जानायाखौलाय जोबथा आसा जाहैबाय दा, गावनि फिसाखौलाय गबो जानो लुबैखायो। अखानायै बिन साना हाबो, बिन जेबो खौरां खोनाया, मोजां खौरांफोरखौनो। बिदि मबाइलफ्रावबो निउसफ्राखौबो खोनासंनोनो रोङा। औ औ औ। मबाइलखौनो खुलिनानैनो। ओरै मबाइल गंसे दङमोन, बे सासे जाम्बानि सिमानो थैना होबाय खोनालै दानिया। दानो नुले। फन रायज्लायहरनो ना रायज्लायहरा? बियो। औ। रायज्लायहरनो। मोजां गाज्रि रायज्लायहरनो दानिया। माबायदि गोसोखाङो आयंआलाय फिसालाखौलाय? गबोजानो लुबैयो। बिदिनो गबोलाथ' मोजां। गासै न'खरनि बिबानफोरखौहाय टेनसन, ओरैहाय बे बिसौखौ फोरोंनांगौनि टेनसना खौहाय गैयालाबो जाबायमोन सान्थिनो। बे मोनसे गिदिर टेनसन बिबान बाननांगौ जाहैबाय। बेसे गिदिर जाखो बिसौआलाय? 9 बोसोर जाबाय। बिफा हाबनायनि एसे सिगां। ना 10 बोसोरावहाय हाबबाय। जेलाव लांजानायनि सिगां। आगस्ट'निफ्राय 10 बोसोराव हाबदोंबा। ए, 10 बोसोर जाबाय। फरायगासिनो दङ दा ने? फरायगासिनो दङ। ओमफ्राय बेनि थाखा फैसाखौ सोर हरो फरायनायनि? बिनि थाखा फैसाखौ एखे बुरलुन बुरला माबा माबि बुरै पेन्सननि। बेनिबो बोराय पेन्सननि मोननायनिमोन। उम, उम। बेनोसो होजोंसो ज' ज' हरजोबनांगौ जाहैबाय। बेजोंनो माबा माबि। बिसौनि फोरोंनायखौ औ, गारनाङो। औ। ए। ओमफ्राय जोंनिया जानांगौआ ओरैनोसै। उम, उम, ओरै एम्फौफोर माफोर लायो, अमाथ' लानो हायाखिसै देग्लाय। बोलोफ्राबो गैलिया। जाय बिथाङा हारिनि थाखाय बावसोमदोंमोन, दिनैनि दिनाव बिथांमोनहाबो गसंफानो मानसि मोनाखै। बिथाङा थांदोंमोन हारिखौ अनसायनो थाखाय, हारिखौ सिबिनो थाखाय। दिनै नाथाय जोंनि बर' हारि एबा हारिनि दैदेनगिरिफोरा दिनै बे बिथांमोननि न'खरखौ नायहरदों एबा नुहुरदों नुहुराखै। बेबायदि न'खरा गोबां दङ जोंनि बिटिआरआवनो, जायफोरा बेबायदि केसाव नांनानै थानाय। बिथांमोना गोसोखांबाय थायो, नाथाय दिनैसिम गावसोरनि फिसालानि मोखांखौ नुनो मोनाखै। बिथांमोनहा गोबां आसा दं, नोंथांमोना खोनाबाय, सानसे समाव जेन गावसिनि फिसालाया न'खराव सफैफिनो। आइ रोमैलुनि बिसियाबो माने गोदाव सोरावै दाबसे जायगायाव दङ। बिथांमोननि न'खराबो मोजां थासारियाव गैया। नोंथांमोना खोनाबाय, जाय बिथाङा माने हारिनि थाखाय मावदोंमोन, बावसोमदोंमोनब्लाबो दा बिथांनि न'खरा दिनै आलाय सिलाय। नोंथांमोना नुदों, सानै बोराय बुरै बे मोनसे न'खरावहाय दुखु सुखुनि गेजेरजों जिउ खांगासिनो दङ। दा बेबायदिनो थासारि गोबां जानो हागौ एक्स एनडिएफबिफोरनि न'खरा बेबायदि दङ, स्पेसियेलि जायनि गथ'आ एबा फिसाया एबा बिदाया जोबथेसालियावनो दंबाय थायो। इभेन आफ्टार बिटिआर एकर्ड, गोजोन गोरोबथानि उनावबोदि गोजोना गैया दिनैसिम गोबां बर'फोरनि न'खराव। दा बेखौनो जोङो साननो गोनां जाबाय।